गोजौ लेदों गोदान न'खां गोदान पृथिबी आरो आङो गोथार नोगोर गोदान जेरुसालेमखौ सोरगोनिफ्राय इसोरनिफ्राय ओंखारबोनाय गावनि बिसायनि थाखाय समाय होजानाय थाम-थिम खालामजानाय हिन्जाव गोदानखौ बादि नुबाय आरो आङो फंसे गेदेर राव सिंहासननिफ्राय बुंनाय खोनाबाय दा इसोरनि थाम हौवा मानसिफोरजों लोगोसे आरो बियो बिसोरजों थाफागोन आरो बिसोरो बिनि हादरनि मानसिफोर जागोन आरो इसोरा गावनो बिसोरजों लोगोसे थागोन आरो बियो मोदै मानिफोरखौ बिसोरनि मेगनफोरनिफ्राय हगारगोन आरो थैनाया जाबावनाय नङा बिखा खामनायबो गाबख्रावनायबो सानायबो जाबावनाय नङा मानोना सिगांनिफ्राय गोमोरलांबाय सिंहासनाव जनाया होनबाय दा आङो गासैखौबो गोदान खालामो आरो बियो होनबाय नोङो लिरदो मानोना बे बाथ्राफ्रा फोथायजाथाव आरो नंगौ आरो बियो आंखौ होनबाय जाबाय आंनो आलफा आरो अमेगा बे जाजेननाय आरो जोबनाय आङो गांनानै गोथांनि दैनि दैमुनिफ्राय ओरैनो होगोन जिसुनि मुङै आमेन बेबायदिनो गुबुन गुबुन बिबान होनाय जोंनि गेदेर मण्डलियाव सफैनो हानाय सारमोन गासैखौबो हामबायनो आरो बे समाव फिल्डखौ खनगोन आरो बे मेथाइखौ सुजुदोंमोन जोंनि इउथ प्रेसिडेन्ट Jesus
मंडलिनो सोमोनांथाव गिदिरथार हाबाखौ नोङो मावफुंनानै होबाय। नोंखौ बाख्नायनो नोंखौ सिबिनो आरो नोंनि गोथार हाबाखौ जेखौ नोङो होदोंमोन बेखौ मावफुंनो हानायनि खाबुखौ नोङो नैबे गोदान न'खौ लुफुंहोनायजों दिनै फोथारनायनि खाबुखौ होनायजों नोङो सरायपुर मंडलि आरो गासै एरियानि फोथायारिफोरनि थाखाय नों बेखौ होबाय। बे गासैबो थाखाय नोंखौ हामबाय होननानै बाख्नायो। आफा नोङो फैदो साफ्रोमबोनि सोरनि बोरखौ आखाइ लुनाय बासायनाय